नाङालै सिबां रायलायनाय दंखायोलै मालाय। ओइ सेन्देल लानाङा नामा? गाखोबेरनो मोनाखै मोनबाय। एसे खोन्थागोन आरो ओइ जों नुनाय मानसियासो सासे थांफाबावनांगौमोन खोमा। सासे मानसि थांफाबावनांगौ। थांफागोनब्रा मालाय दा गावसोर थांफागोन सिलायलानो। नोंथाङा देखायदों नों गावब्रा थांफाखानांगोन। लाबाय।